खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ गसाइगाव दखरा एबसुनि रांगिरिखौ बुदों। जाथाया जादों दाखालि थांनाय 12 जानुवारिनि मोनाबिलि 9:30 रिंगायाव। मिथिनाय बायदिब्ला बै समाव गसाइगावनि रेलवे स्टेशननि पार्किंखौ लानानै गसाइगाव इ-रिक्सा एस'सिएशनजों माखासे दुथांफोरा बाथ्रा दान्थे-बिदान्थे जाबाय थानायखौ नुनानै गसाइगाव दखरानि मावथि बिथांमोना बादा होनो थांनायाव दखरानि रांगिरि लुंखा नार्जारिखौ बै दुथांफोरा बुनानै जोखोम खालामो। उनाव जाथायखौ मिथिनानै दखरानि मावथिफोरा होसोलांनायाव रांगिरि लुंखा नार्जारिखौ गोब्राब थासारियाव मोननो हायो। फारसेथिं जाथायनि सायाव नायबिजिरना बै दुथां सुबुंफोरखौ फारियै जलन्त ब्रह्म गेवलांफुरि गामिनि, अरखि ब्रह्म बर' बिनाखाथानि, अलंफिर मुसाहारि रैसुमिगुरिनि, सुमु मुसाहारि दावलिगुरिनि, प्रान्जल ब्रह्म गेवलांफुरिनि गामिनि होनना सिनायथिनो हादों होनना क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिना होयो। लोगोसे बै दुथां सुबुंफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बादियै साजा होनांगौ होनना बिटिआर सरकार आरो आसाम पुलिसखौ खावलायदों। मख'जाथावदि बै दुथांनि हान्जाफोरा बेबायदिनो सम सम गसाइगावआव दावराव खालामग्राखा होननाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिना होबावो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव मागो दमासि फोरबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांथलनि भुबिसर हाजोआव देग्लाय नैथि खेबनि मागो दमासि फोरबोखौ मैया रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा बेखेवना होनायजों लोगोसे बे फोरबोआव बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा फैनानै बाहागो लाफैयो आरो आसामनि गुबुन गुबुन हारि माहारिनिबो बेयो मोनसे फोरबो। बे फोरबोआव फिथा सिथाव आरो बायदि बायदि दोरोङारि संनाय खावनायफोरखौ दिन्थिनाय जायो। आरो एमपि बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला बे भुबनेश्वर हाजोआ मोनसे समायना थावनि आरो बेखौ इयुनाव मोनसे दावबायग्रा थावनि बानायना साखाथिनि सुबुंफोरा बेयाव बायदि गला दखानफोर होनानै जिउ सुंथानो हानायनिबो खाबु दं होनना बुंथिबावो। फिसाज्लायानो बिफाखौ बुथारदों। खौरां मोननाय बायदिब्ला जाथाया जादों सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय हस्तिनापुर गामियाव। मैया बे हस्तिनापुर गामिनिनो 22 बोसोर बैसोनि बिस्टि गयारि मुंनि सेंग्राया गावनि बिफा फबि गयारिखौ बुथारदों। मिथिबावनाय बायदिब्ला जाथाया हरनि समाव जादों। नाथाय मानि थाखाय बेबायदि खास्रि-बिस्रि जाथाया जाखो बेनि आबुं खौरांखौ मिथिथ'नाय जायाखैब्लाबो आथिखालाव सालबारि पुलिसआ दुथां बिस्टि गयारिखौ हमनानै लांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। काजिरङायाव पुलिसनि लावथि। मिथिनाय बायदिब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरा दोरोङारि नेमखान्थि बादियै मैयाबो काजिरङा दैमायाव हाजार हाजार सुबुंफोरा ना हमनो फैदोंमोन, जेराव रायजो राजाफोरा काजिरङा नेशनेल पार्कनि बेराफोरखौ सिफायना हाबनो नाजानायावनो पुलिसफोरा थासारिखौ सुग्लायहोनो थाखाय रायजो राजानि सायाव लावथि होनो गोनां जायो। लोगोसे आरो माखासेया गोब्राब जोखोम जानायाव रायजो राजाफोरा 33 नं राजा लामाखौ होबथायो। मख'जाथावदि बै समाव पुलिसनि 144 आयेनखौ सिफायनानै गोबां रायजो राजाफोरा मैहुर खालामनायाव ओंखारनायनि थाखायनो जादों जाथाया, जायनि थाखायनो पुलिसआबो रायजो राजाफोरखौ लावथिजों होख्रांनो गोनां जायो होनना खौरां बिथिङाव मिथिनो मोननाय जादों। 1.5 कौटि मुसलमान सुबुंफोरनि जथाय। मुलुगाव बेनो नैथि बांसिन सुबुंनि जथाय, जेराव भारत, पाकिस्तान, आफगानिस्तान, सौदि आरब, सिरिया, तुर्की, रासिया, USA आरो गुबुन गुबुन हादरनि मुसलमानफोराबो फैनानै ज' जाफैदों बांलादेशनि तुराग दैमानि सेराव, जेराव बिथांमोनहा खौसेयैनो आर'ज गाबदों आल्लाहखौ। बेबादिनो जेरै नायो एरैनो मुसलमान सुबुंफोरनि आजाननि गोथार आर'ज गाबनाय। मिथिनाय बायदिब्ला बेनि सेथि खोन्दोआ दाखालि 13 अक्ट'निफ्राय जागायबाय आरो नैथि खोन्दोआ जागोन 22 जानुवारिनिफ्राय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। फोरोंगिरियानो गावनि फरायसाखौ जिनाहारि खालामनो नागिरनायनि अजद। मिथिनाय बायदिब्ला जाथाया जादों हजाइनि गंसे सरकारि फरायसालियाव। खौरां मोननाय बायदिब्ला बै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जुबेर आहमेदा मैया गावनिनो सासे फरायसुलिखौ फरायसालिनिनो सासे ओंखाम संग्रानि न'आव लांनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, जेराव फरायसुलिया बै लांसुनिया गाहाय फोरोंगिरिनि आखलनिफ्राय खुनुरुखुमै खारग'नो हायो। बे जाथायनि उनावनो बै फरायसालिनि गासै फरायसुलिफोरानो गाहाय फोरोंगिरि जुबेर आहमेदनि हेंथायै सोमावसारनो लायो। लोगोसे फरायसालिखौबो बुफाय-बुसि खालामना बे फोरोंगिरिखौ नांला आरो बेखौ गोख्रों साजा होनांगौ होननानैबो दाबि दैखाङो। आरो उनाव ओनसोलनि रायजो राजाफोराबो लोगो लाफाना
निलबागान राजा लामायावबो होसिख्रावना बै लांसनिया फोरोंगिरिखौ थाबै हमनांगौ होनना गोख्रोङै दाबि दैखाङो। मख'जाथावदि खौरां बिजोङाव आरोबाव मिथिबावनाय बायदिब्ला सिगाङावबो बेबायदिनो जिनाहारि खालामनो नागिरनायनि जाथाय दंबावो होनना बै लांसनिया फोरोंगिरिनि सायाव अजद होदों। बख'नि राजापारायाव मोनसे जाथाय। राजापारायाव मोसाखौनो जानो थांनायाव हमजादों साथाम सुबुङा। बै साथाम सुबुंखौ गणेश बर', शुक्लेश्वर बर' आरो रन्जित सेठी होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मासे बनहाफाया गारिजों सौग्रावना थैदोंमोन। बेखौनो गामिनि मानसिफ्रा लानानै थांनाय बाथ्राखौ मिथिना फरेस्टार बिफाननि हानजाफोरा थांनानै बै साथाम सुबुंफोरखौ हमना लाबोनो हायो होनना हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा फोरमायथिना होयो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।